खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि बासबारियाव पुलिस थानानि मोखाङावनो साहा बागाननि मावसुमाफोरनि गोख्रों सोमावसारनाय। लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरआ मिजोराम एसेम्ब्लिनि रां बावजा जथुमखौ बेखेवदों। सनापुराव बीजेपीनि सासे दैदेनगिरिया दंफाङाव फासि नांनानै थैदों। गं 10नि आदार जगायग्रा गारिखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवदों। रायमना नेशनेल पार्कआव 10 किल'मिटार गोलाव सलारनि मोब्लिब तार। इन्डिग' बिरखंआ हायद्राबादनिफ्राय बेंककसिम थोंजोङै सिबिथाय होनो लादों। गजल देंखोगिरि पंकज उदासआ 72 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय पातेमाबाद साहा बागाननि मावसुमाफोरा मोननांगौनि दाबिजों बासबारि आउटपस्टनि मोखाङाव साहा बागाननि सामलायगिरि आरो बिबानगिरिनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लानानै दावराव दावसि खालामनानै सोमावसारनाय जायो। पातेमाबाद साहा बागाननि सामलायगिरि राजेश सालाना मावसुमाफोरनो आरजाथाव बेथन होयै, सुतिनि रां होयि, साहा बागानाव साहा बिफांनि सोलाय गुबुन गुबुन बिफां गायनाय, साहा बागानखौ जावखांनानै सिलिंखार खालामनानै गुबुन गुबुन रोखोमै साहा बागाननि मावसुमाफोरनि सायाव सुसिनायनि अजद दिखांनानै साहा बागाननि गोबां मावसुमाफोरा साननि समाव गोबाव सम सोमावसारदों। बे हाबाफारियाव सोमावसारग्रा साहा बागाननि मावसुमाफोरा अजद दिखांदों दि थांनाय सप्ता खननैयाव गोबां खेब जिल्ला प्रशासननो पातेमाबाद साहा बागाननि सामलायगिरि आरो बिबानगिरिनि सुसिनायनि हेंथायै न्याय मोननांगौनि दाबिजों प्रशासननि सेराव आरज खालामसेयावबो साहा बागाननि मावसुमाफोरा जेबो फिननाय मोनाखै। बेनिखायनो समबारनि फुंनिफ्रायनो गोबाव सम बासबारि आउटपस्टनि मोखाङाव गोख्रोङै सोमावसारदों। साहा बागाननि आदिबासि हारिनि थान्दैफोरा बाक्सा जिल्ला प्रशासन आरो पातेमाबाद साहा बागाननि सामलायगिरिनि हेंथायै गुबुन गुबुन स्लगान होनानै मोनथायनि दाबिजों गोख्रोङै सोमावसारदों। मिजोराम मुलुगसोलोंसालिनि 18थि कनभकेसन हाबाफारियाव बाहागो लानो हादरनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरआ आइजलाव फैनाय समाव समबारखालि मिजोराम एसेम्ब्लिनि रां बावजा जथुमखौ बेखेवनानै होदों। बेनि उनाव मिजोराम मुलुगसोलोंसालिनि कनभकेसन हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरआ गावनि गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसे मिरु आरो रायजोनि गेजेराव गाहाम सोमोन्दो थानांगौनि बाथ्राखौ बुङो। मख'जाथावदि बे कनभकेसन हाबाफारियाव मिजोरामनि रायजो बेंगिरि डक्टर हरि बाबु काम्बामपति, गिबि मन्त्रि लाडहमा प्रफेसार प्रकिस बार्टनिया मोनहा माननि आलासि महरै बाहागो लाफादोंमोन। कामरुप मेट्र' जिल्लानि सनापुराव बीजेपी दोलोनि सासे दैदेनगिरिया दंफाङाव फासि नांनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। थैनाय सुबुंनि मुंखौ राम सेत्री होनानै सिनायथि होदों पुलिसआ। राम सेत्रीया अबिसि मर्चा बीजेपी दोलोनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन। सनापुर थानानि पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला राम सेत्रीया बिसि थाखानानैबो गुबुन हिन्जावजों एक्सट्रा मेरिटेल एफेयार्स दङमोन। बेनिखायनो सिगाङाव बिनि बिसिया सनापुर थानायाव फिसायनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। अदेबानि थैनायनि गुबै जाहोनखौ पुलिसआ नायबिजिरबावगोन होननानै मिथिहोबावदों। आसामाव बाहायनो गोनां गासै गं 10नि आदार जगायग्रा गारि एबा फुड सेफ्टि अन भेहिकलखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया समबारखालि बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि बे गारियाव आदार आनजाद नायनो हानाय लेबरेटरिबो दंफायो। गासै 13.11 कौटि रां खरसा खालामनानै बानायजानाय गं 10नि फुड सेफ्टि टेस्टिं भेहिकलफोरखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गुजरातनि राजक'टनिफ्राय भार्चुएल एबा अनलाइननि जोहै बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कआव मानसि आरो मैदेरनि दावराव दावसिनिफ्राय रैखा खालामनो 10 किल'मिटार जानथायसिम सलारनि मोब्लिब तार फसंनाय जादों।
बे मोब्लिब थारनि गेजेरजों हाग्रा बिफाना 12थासो गामि आरो गासै 870 नखरफोरखौ रैखाथि खालामनो हानायखौ नुनो मोन्दों। मोब्लिब थारनि फसंथायखौ US पिस एन्ड वाइल्ड लाइफ सार्भिसनि हेफाजाबै फसंनाय जादों होननानै बुंथिगिरिफोरा फोरमायथिनाय जादों। गिबि खेबाव गासै 4 किल'मिटार गोजानसिम मोब्लिब थारखौ फसंनाय जादोंमोन, जेराव गं 2 गामिजों लोगोसे गासै 270 नखरफोरखौ रैखाथि होनो हादोंमोन। आरोबाव 6.55 किल'मिटार गोजानसिम मोब्लिब थारखौ नैथि खेबाव फसंनाय जादों, जेराव गं 11था गामिजों लोगोसे गासै 600थासो नखरफोरखौ रैखाथि होनो हानाय जादों। बे मोब्लिब थार फसंनायनि जाउनाव हाग्रा सेराव थानाय गामिनि आबादारिफोरा रैखाथि मोनगोन होननानै बुंथिनानै होयो। 10 किल'मिटार मोब्लिब थार दाजाबदेरनानै गासै 11.05 किल'मिटार जानथाइसिम सलारनि मोब्लिब थारा बेंखननानै जायगानि सुबुंफोरखौ रैखाथि होनायखौ नुनो मोननाय जादों। तेलेंगानानि राजथावनि हायद्राबादनिफ्राय थाइलेन्डनि बेंककसिम थोंजोङै हादरनाङारि सिबिथाय होनो थाखाय आथिखालाव इन्डिग' बिरखंआ गोदानै सिबिथाय होनो थाखाय थांखि लादों। इन्डिग' बिरखं कम्पानिनि गाहाय बिनय मालह'त्राया मिथिहोदों दि मोननै हादरनि गेजेराव खाथि फोनांजाब होनानै मोन्नैबो हादरनि हान्थियारिफोरखौ थांनाय फैनायनि गोग्गो खाबु होनो नाजादों इन्डिग' बिरखंआ। बेनिखायनो समबारखालि गिबि खेब हायद्राबादनिफ्राय थाइलेन्डनि बेंककसिम सिबिथाय होजेनबाय होननानै मिथिहोबावदों बिनय मालह'त्राया। बलिउडनि मुंदांखा गजल देंखोगिरि पंकज उदासआ 72 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गोबाव सम लोमजानायनि उनाव समबारखालि पंकज उदासआ बे मुलुगखौ नागारलांबाय। सिद्धि आई है, संदी जैसा रंग तेरा बायदि मेथाइ रोजाबनानै भारतीय सावथुन मुलुगाव मुंदांखा जाबोनाय पंकज उदासआ 1951 मायथाइयाव गुजरातनि आहमेदाबादाव जोनोम जादोंमोन। 2006 मायथाइयाव देंखोगिरि पंकज उदासआ भारत सोरखारजों पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।